जाति मुसलमान खाने को लम सको गुबुन पार्टी आगरे डिप्लोमेट फाइनेल खाने को लम सको गुबुन पार्टी आगरे फाइनेल खाने को लम सको गुबुन पार्टी आगरे डिप्लोमेट फाइनेल खाने को लम सको गुबुन पार्टी आगरे डिप्लोमेट फाइनेल खाने को लम सको total 78 darts family ke 40 roisabari jini je pato piso tine dipromota foundation de tabai ke wibrey e foundation de asang tino pato piso flag bini ulo joining bini ulo jeng thanai rally khai thanai community hall oro jini program ongnai khudung bagnai jenga total 400 poribar 400 jona beneficiary nukung kaise khorsa sini je nukungni okraro buriro tongnai bono se di tangan bai tini khurung bagnai jotono iboni ulo village committee wise sing bere joto village sing khurung bagnai je chini e mongkha support khainili je chini elaka amche to tiprasa ri tamani bai joto village committee sing khurung bagnai kaisa village sing 400 500 poribar sing lukhu khorsa khurung bagnai tini 400 kg 400 jona beneficiary tini je tipromotha foundation de obni occasion sing tini community hall khudung bai tini jora sing star khane mai sing continue chini jesu orame village constituency paise obni andar jesu village committee joto jasang baknai sa Tripura sarak thanjana hamjaga tini joining ang mane bo bodolni phainai tipromotha join bo bodolni to sing tawra identify khaijiya এবং जों आसा खायो जे तिप्रमथा खाया दल तिप्रमथा हामजानाय दल एखाने बुजिसिरि तिप्रमथा खाया माने बाकी जे पार्टी दंहाय बंनि दलनि तो हापायखा एमाय गोबां बार जोंनो क'क्राझार एमाय एलाका जे बुनि आमचायो बगानो तेलांगै और माइरक जालायै क'क्राझार सालाय जनि खायनो मुसु जागो माने कायसे हामजाक माने नों जे सामने तिप्रमथा बा थानचाना हामजाक माने एमाय sini je local amchayo sini tui dormani ba sini je leadership ba sing joto bai kathamani obone sini ekta thancha hamjaklai mani do mahai je elaka ro bere program ro khai moka kogru salai mairok salai joining khaibener musuk jago o program ni pore se obno bo decide khainai kabang ma mahai kogru jak to aru phainai ambai sini social media rok no tam ne male tene ne kai sa sal katham sal sini Ford Foundation de chini tipromotha ni asaima sal o asaima sal ro tuye chini TTA de sini em boromgna Rajesh Tripura bini tuidul mumbai chini oro 400 kg khutung chini buma botol no jaka tam ne himale chini buma botol rok nijini kanmung chungmung nijini yak bai thang tagai sumnani kamnani musugo oboni bagai tini obini khari yokma boroni prote hamjama tini yem sarni sache busur family tini o jaga joining kha o jaga ar agami dino bom hake bagnai am hero biskamo tebo wansumon tongchine tebo kabang phainai je kubun party khai tonai rona boro chini tipromotha no chini oro phainai tini tipromotha asai mani sal kathar salo tini belake kha tothok tini edison em sara Rajesh Tripura chuno oro chini bori bodol no khudung bagor phaimani bagai tebo biskamo em sa tebo rinani bagai already no khudung na khoi pejak tebo biskamo donai ike जों ताबो जे तिप्रमथा एडिसिओ फाइमानि चिनि रायमा बेलिबो किसासा 4 বছর সময় পানো एडिसिओ रानकरि फानो जे एमसार जे नायखल मानि छनो जों बहुत कबामा मानका कुंभ एकाडेमी स्कुल मानका ते साबजल अफिस मानका आईएस अफिस मानका कबां मा चिनि डेभलपमेन्ट उनतो अमन बे बेले के हामबाय बुबाग्रान बा हामबाय चिनि एमसार बा हामबाय का बिसोर बिसि बाग जाखातिनि तिनि 8टा बिसिबो बाग जाखा टोटल कयटा बिसि दं टोटल और 19टा रायमा बेले 34 बिसि যত বিশু নে জানাই যত বিশু মানে রজানাই ইগে স্টেপ বাই স্টেপ হে ও ব্যাক্স নাম্পায় কো ইগে তে কিসা খুদুম শর্টেজ হই তুমো অন বাগে স্টেপ বাই স্টেপ কে রজানাই অন বাগে जों तिनी और रेखा
जों नेक्स्ट जों अब रतनगर बिसि वान आसा बुगिरा दलपति रनाय गंगानगर जत जायगायाव रनानै जों अब टार्गेट खायदों তিনি बै वाइब्रै तीव्र मथा आसाय माने सानो रोगै पहिलानो जों फाइबुगो गंडा तैसाव जेरै पार्टीनि फ्लेग दिसाय फाइका अबनि उरलो जों दिनै अरइसाफोरि आमचायो जेरै पार्टीनि फ्लेग दिसागै और जेरै तीव्र मथानो हामजागै गोबाग्रानि जे लिडारशिप तुइदुमानि जेरै जे तीव्र मथानि अंगै सामोन तांनाय तुइदुंनाय जेरै एलाकानि जेरै आमचायनि साब जुनार कमिटि आईएस कमिटि एग्री कमिटि इनो हाइनो जेरै जत सिक्लारो टीडब्ल्यू बोमा बर्डर तंनाय तीव्र मथा तंनाय बुंनि सामोन तांमानो जाजागै जे तिनी जॉइनिंग खायफैगा 78 भोटार्स इमो हाइनो आरोबो गोबांबा चिनि लगे फायनानैनो जों बै कक्साजा बक्सिंनो कक्राझार चिनि रिंजा बनि एलाका आमचे फाये प्रग्राम खाये माइरक चालाय जॉइनिंग खायनानै अमहायनो जे फाउंडेशन दे अपने रबिनो चिनि किसिसा प्रोग्राम कम्युनिटी हॉल जे चिनि पार्टी ने अंगै जों दिनै 400 केजि खुदुं बागनाय तिनि जरा फायगासा फैने आगा साखै जतन थुबैने इने ओ कम्युनिटी हॉल नि कैपेसिटी तो 250 जन इखो जों दिनै 400 जन जों खुदुं बागनाय तिनि जरा जों सुरु खायरेखा इमो हाइनो आंनो जतन साना मुचुगो तिनिनो जदि जत थगिया हमकै बखारो ता कोइलेदि सिनि जत विलेज कमिटि दंनाय पारा पारा थांगै जतनि नुखुंगो जों खुदुं बागनाय जतनो जों थुग्रोनाय जत विलेज कमिटियाव जतनो जों थुग्रोनानै चेष्टा खायनाय दिनै खुदुं रेडि दंगो तिनि जेराव खुदुं सफैमानि बकायसा जास्ट सैंपल हाइनो जों दिनै बागलायनाय जे कैसा जगह हमके कैसे पुटला 3 केजी और कलर मुखलानो बनि जे खुदुंनि रंग गुफुर दंगो कसम दंगो कसाक दंगो अबहायनो आरो कलर दंगो अपन मिक्स कलर नक बनो मिलियै ओ कलर न रंग न नक मिलि रगै बागै लालायदि जोंबो तारा फुलानि बागै ए कलर न जों खाङै बागै मानलैया ए कलर जों जुदि खाङै बागनायकै आरो जरा नांनाय गासिबो जों राजुलाय जों सालायगा दिनै बरमगोरा वाईटीएफ नि प्रेसिडेंट दिनै बरमगोरा तीव्र मथानि सेक्रेटारि बाय जों सालायगा जे जों ताबो तिनिनि उलावजों नाखा जों खालामनि जरा स्टार्ट खायनाय बा सालाय साथामनि उलावनो जों सालाय साथामनि यागुलो जों तिथमुखनि जरा सुरुखाय जेरै 24 रायमा बेली एडीसी कॉन्स्टिट्यूएंसी जे दंनै ओ एडीसी कॉन्स्टिट्यूएंसी जेसे विलेज कमिटि दं जतनि नुखुंगो जों खुदुं कासुरै बागनि बागै जों प्रोग्राम शुरू खालायनाय तिनि हिंगे जों ओ कम्युनिटी हॉल से बागनानि जेका जेहेतु तिनि तीव्र मथा आसाय बनिसर अपनि बागै जों चेष्टा खायजाक जे जों खुदुं बेस्ट क्वालिटी जतनैखे बाजाराव काहाम जे खुदुं प्रोडक्ट जतनैखे खुदुं मादि गाम जतनि सिलायनि गाम आमर जों बागनानि जों साइटक जा अबहायनो जोंनि प्रग्रामनि उलो एलाका चिनि जे साबजुनार कमिटिनि चिनि मेम्बारनि जरा सुरु खाय भाइस चेयरमैन जतनो थांनाय इमहायनो चिनि जत तीव्र मथा वाईटीएफ नि दालियाव थांनाय जतनो थांनाय जतनो नुखुं जों कासुरै रनानै जों साइटकनाय आसाखै केबनि नुखुंगो माया तंगला जतनो बाक्सा जतनो थुकदों गोबांबा चिनि साबजुनारले हयते बा चिनि एग्रिकालचार सब डिविजन हयते जों गोबांबा मानि बागु जतनो थुगलाया तामनि बा हिंके जे स्कीम फायो अब लिमिटेड कालाया अमनि बा चिनि कोइली मेरे तंगो बा चिनि
कालायारि बागै जों अनेक समायाव मोखां संलायमानि दङ सिरजे लिडार दंनाय मबो साइटखौ बनि लेभेलाव जतन बाहायके जों कासुरनाय जोंनि एलाका दंनाय जतन जोंनि ताखौ बखुकजों अक्रा साग्रा दंनाय जोंनि जतनि नखंनो गरिब चुगिया जोंनि आमथाय जों थांनायखाय न बाक्सा साइमानो जे बोले चाकरी खायो बा बिनि हारु हाफ्लाय दङ खेत दङ बिनि गाहामनो हुक दङ राबार बागान दङ बिनि सम्पति दङ बोले दंनि जों जुदि तुलना खायखाय सहर एलाका दंनाय रखबाय जों जतन गरिब जों जतन बाक्सा जों जतन चुगिया जोंनि आमथाय दंनाय जों जतन ताखु बखुक जाति गोष्ठी जों जतन कथाले मातंनाय जों चिनि लेबे तै ताबुनि जरा जायतनाय जे जतन नखंग जों समान खाय जों बाहायके कासोग्र माने किसान बांलाबाय साननानै चेष्टा खायनाय जेहेतु चिनि तै चाकमा थाकुरा सना नायकल कुंज माहाय बल खालि रायमा आमचानिबो चाकमारबो दङ